नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय जों दिनै माने आलासि जाहैनो नागिरदों बिबनांनाव नानिनि बिफानि बिनानाव जायो आरो दा बेयाव थांनो नागिरदों जों अखाबो हादों उफाय गैया साथा हमदों नै दा आबैखौ नेदों दा अट'बो फैगासिनो ओरै अट'जों थांगोन बाजै मोननि अट' दंखायो नालाय बे अट'जों ज' थांसै आरो फेमिलि थांगोन नालाय बुरजा जोङो दा सोर सोर थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो अट' फैबाय जोंना अट' फैबाय ओंखारखाङाखैनो दां आबैया दाबो आबैया दै दादाया सुथार गानदों नोंहा गाना र' आबैखौ लिंहैनो बाब मा देलायदोंथाय बोरो मा नाङाखै हाबाब आबै सिख्लाया नै फैदा फैदा आलासि जागिरि लिडार आरो बेनो जोंनिया मुंखांनि बाबा मुंखां बाजै ने खारबाय थांबाय थानोसै जों दाना आरो लामायाव मानसि लोगो लाबावनांगौ दिनै अखा हानायखाय थफि हमबाय बा बारल'दों बेयाव मानसि थिखांबावनांगौ गैयानो दां माथो जा गोबावनि होखाबाय जोंखौ बे जोंनिया फैबाय दाना बिदिनो नुबाय दाने बिदिनो सिखांफिनबायसो जोंहानि बिबनाङा नैबेनो दे है मा नांलाया नाङाहाय नांलाया दे बाबु दे tidak mami iya dinaiding डाइरेक्ट साहोनायखौ होखाबाय आङो दा गासैखौबो नायलांबाय थाबानो जाबाय जाले आं जोंनो पास जागोन आं मोनजाग्रोनोसै होमबालाय मा ओंख्रि खिन्थाग्रा जादो दे अमा बेदर भाजा सबायजों दाउजों सबाय दाउ ना दाउदै पापर बेदर मैथा बाथोन खिन्थानो बुथार आरो बेखौ बुथारनो आरो दे
เชิญลิลลี่जादो Enggak, kayak apa? Ini nggak bingung ya? Macam-macam sabri kah ya? सबाय दाउ अमा बेदर भाजा ना फ्राय मैथा बाथोन पापर दाउदै जाब्रेबाय जाब्रेबाय नो आबैया मालाय जाब्रेबाय बिदिनो उन्दुबाय नै जाखांजोबनानै दसे एलबाम नायबाय जिरायबाय वापस तो आ जाया सीने से लगा जाया